पुलेनो कक्टमा थुमनाय रंनो बेलेगना हामबाय दिनी चिनी अजरावो नरक अमाहाय न्यूज न थुमै दिनी लोकरंनो आव क्लाइमन बगै पुलेनो चिनी 184 জন राजन बंग चिनी बोगा गरनो खरमोय चिनी आमचनी जत लोकरो खुरमैया खरा ताइ दिनी चिनी रामचंद्रगढ़ एडीसी कॉन्स्टिट्यूएंसी चिनी बिसिम खबजाक चिनी पारेंग तो कामिनी चिनी मुपेरा कामिवो चिनी दफाना हामजागै एबा बोबागारनि कोबि सामुन लगिरनान बागै चिनी अरो 25 फैमिली नि 62 वोटर्स इनि बोबागार नगि जॉइन खालायकिया तै आं बरनो बोबागार नंगै खाखामे लानसगो जों खाबाक्सा फानबासा याकबाक्सा खालायो जों इनि बोबागार जबाव लगिरनान बागै तै जों अमा हेक्लाइनो चिनी रामचंद्रगढ़ आमचानि जत चिनी लुक्रप चिनी बोबागार खरमना थानजाख्लाया जगै चिनी बोबागार जबा लामा याप्रि दिनान बागै जों जत तियार नायजाक अम खामानियागुला जों ते गुबुन जागो अम हेक्लाइनो जों गोरों चिनी लुक्रप